क'क्राझाराव दंफां सिखावफोरनि उदखार हाग्रा बिफाननि मावसोमाफोरा गासै 3 लाखनिबो बारा दंफां बाथामजों बुंफबनाय गंनै गारि हमनो हादों। बे समाव रायजो बड'लेण्ड स्टुडिय'निफ्राय फोसावनो लादों मोनसे ब्रेकिं निउज। दिनै हरनि 2 रिंगासो समाव हुल्टुगाव डिभिजननि सिङाव थानाय फरेस्ट प्रटेक्शननि मावसोमाफोरनि गोख्रों सानसुग्रोमनायाव उल्टापानि रेन्जनि सिङाव थानाय दाउजें गन्थं होननाय जायगायाव हाग्रानिफ्राय लाबोनो नाजानाय गंनै ट्रेक्टरजों लोगोसे टाटा योदा गंनै दंफां बाथामफोरजों बुंफबनाय गारिखौ हमनो हानाय जायो होनना हाग्रा बिफाननि मावसोमाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बे समाव जाथायजों लोब्बा थाफानाय दायनिगिरिफ्रा सोराङाव फैथावाखै होनना मिथिनो मोननाय जादों। गोबां दंफांजों बुंफबनाय माल हमनानै लाबोनो मोननाय जादों। बबे बबे जायगानिफ्राय सेस खालामनानै मोनबोनाय जादों? ओरैनो दिनै थांनाय हराव हरनि जोंथ' 8टानि सिगांनो ओंखारदों, ओमफ्राय थाङै थांनानै उल्टापानिनि रेन्जआवनो गोलैयो बे दा हमनाया दाउजें गन्थं होननाय जायगायाव आरो गोबोरखि खाथि जाहैबाय, गुबुननि दैनि खाथियाव। ओरैहाय सानजाथिंजाय ओरै चिरां जाबाय, ओमफ्राय ओरैहाय उल्टापानि गोलैबाय। ओरैहाय साहाथिंजाय भुटान बर्डारानो गोलैबाय, जिं नांहैबाय। ओमफ्राय गंसेखौ फार्स्ट टाइम 11:30आव हमनो मोन्दों, ओमफ्राय गंसेया बिदिनो खारै खारनानै भुटान बर्डार मोनहैबायमोन आरो। ओमफ्राय बेखौबो नागिरना लाना फैबाय आरो गंनैखौबो। बेसेबांसो टाइमाव हमनो मोना? बेखौ गंसे 11:30, ओमफ्राय गंसेया 2टा नामा? 2टा बिदिनो 16 बिदियाव मोन्दों आरो। हराव मोन्दों। बेसेबां बेसेनि जागोन? ओरैनो गंनैजों ट्रेक्टर गंनैजों लोगो नांनानै ओरैनो 1 लाखनि एसे बारा जागोन आरो। बे ओरैनो नन सालसो नालाय, दंफाङा नन साल नालाय 1 लाखनि एसे बारा जागोन। आरो नैबे बेखौ हमनायनि आगोलाव गंसे 7 थारिखआव हमदों आरो गंसे 9 थारिखआव हमदों। बेबो टाटा यदायानो टाटा मबाइल बायदियानो उल्टापानिफ्रायनो गबोनाय। बेबो गंनैबो 7 थारिख गंसे गदों आरो 9 थारिखआव गंसे गदों। बेखौबो गंसेखौ ओरैहाय होसो BS र'डजों होसोनानै लावफानि जानानै लाइमुथिथिंजाय हमहैबाय, आरो गंसेखौ नैबे जोंनि बिसमुरियाव हमनो मोनबाय। बेखौ मा दंफां? बेबो बे लालियानो। बेसेबां बेसेननि जागोन? बिनि बेसेना 170 बा गारि गंसे 170सो जागोन आरो गंसेयाव। मा गारिमोन? यदायानो बेबो टाटा मबाइल। टाटा यदा।